मत करो, रहने दो बहुत बुरे लग रहे हो तो बात। वेलकम बैक टू दिस चैनल। तो नोंथांमोनखौ बे आंनि दैमालु ब्लग यूट्यूब चैनल आरोबाव दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोदारै बरायनानै लानाय जाबाय गाइस। ओमफ्राय गिबियावनो आं मोनसे खावलायनाय, नोंथांमोना जाय आंनि भिडिअखौ माबाखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गाइस, जाहाथे आंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनो। जेनेबा थांनायाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ गाइस दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। थ' आङो खारनायनि लाइफ टाइम लाबोनानै दोनोना जोंनि फिल्डआव सोर बेसेबां टाइमाव हाबो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय गाइस। लेट्स गो गाइस। गाइस बिथांमोनानो खारसिगोन। ओइ थुवाखै आं थुवाखै टाइम थुवाखै। बिथांमोना खारगोन नै, ओमफ्राय आं टाइमखौ थुसिगोन आरो 1 2 3 नै बिथांमोना स्टार्ट खालामबाय गाइस। नै टाइमखौ नायनांगोन नोंथांमोना। बिथांमोना लाइफ टाइम नोंथांमोननि सिगाङाव दिनै बार' औ Aduh, ha. Ako. Karpan namin beli. So guys nih, 1 minit 14 second lah, bay. एक बीस बोरे टाइम। गाइस बिसोर केमेरा हमनानै सेस मेंग्लिजोब्बाय, होखाबाय दं। नैसो जाबाय सिगाङाव आरोना गाइस, नैसो खारगासिनो। सबाय जाङै दंफां जहैगोन आरोना, दंफां खाथियाव खारगासिनो बिथांमोना। Guys ini best lah dah. 2 round जासिगोन guys. 8. Ini जाबाय 2 minute 49 50. 2 minute 50. 2 minute 50. 3 running guys ebar. Lagaw sana siang na guys. Frame पे dong. Oh. बढ़िया। लगाओ टाइम आने guys, टाइम नुआने होबाय दं।
Sari boys. Sari running. Team complete guys. Kita na first position. Lago. Hey, udah mau pas minit lagi mak. Isin. Kau. 456 isim. Oh. Lago. Guys, sangat siang karena guys. Siang sana ibu. Pre second odong bara gelau ibu. Nih, unni makai pre. Guys. Lago. Maybe time first position. 557. Sorry running 557 ada nafas running. 66. 64 nang na second na. Lago. First position here. Guys. Second position. Lago. What time? Lago. Lago. Pas guys, मोनफैफिनलायबाय आरो ना इसोरखौनो दानफिनलायसिनो. My god. Is a first position. Guys. एबार बिथांना 6 रानिं जागोन. 728 728 बिथांना एबार 5 रानिं कमप्लिट आरो ना ओमफ्राय 6 रानिं जागोन. Guys 6 रानिं ना? Hey guys, बिथाङा फार्स्ट पजिशन एबार 6 रानिं बिथाङा ओमफ्राय नै सेकेन्डआव दङ गाइस बिनाबो 6 रानिं ओमफ्राय नै थार्ड पजिशन दं गाइस बिथाङाबो 6 रानिं ओमफ्राय 4 दं 4 पजिशन गाइस बिथांमोननाबो 6 रानिं सानैनाबो लागाव आं लागाव ओमफ्राय बिथांमोना लास्टाराव दङ आरोना ओरैनो ओमफ्राय जोंहा बिथाङा ओरैनो फार्स्ट पजिशना फाखोसे दानफिनसिगोन आरोना बिसोरखौ खारसिबाय दं सान्दुङाबो जिबायदिखा सयरा नों लागाव बरिया लागाव सान्दुं गोसाथार जोंहा दा फार्स्ट पजिशनाव मोनफैफिनलायबाय बिसोरनि खिथुनो 9 मिनिट 6 सेकेन्ड 7 रानिं बरिया Oh my god लगाव
बरिया नै जा बिथाङा सेकेन्ड पजिशन लगाव थार्ड पजिशन हो साद्रा नों बरिया टाइम लगाव फोर पजिशन गाइस 4 आरो 5 आरो ना जाबाय 4 सिगांनि ओमफ्राय जाबाय 5 बरिया टाइम दासो 10बो जाबावाखै साद्रा नों लगाव बरिया टाइम आवगोन गाइस फार्स्ट पजिशना लास्टआव थानाय माखाखौ दानजुसिनि फाखोसे ओइनो मोनफैजोब्बाय जोंनि फिल्डआव बिथाङानो हाइस खारो आरो ना गाइस लगाव नोंथांमोननि गेजेराव लाइफ टाइम देखायबाय आरो ना ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लां गाइस अननानै ओमफ्राय हायोबा लोगोफोरनो शेयार खालाम ओमफ्राय मोनसे लाइक खालाम आरो ना अननानै 10:41 लास्ट पाक हो बरिया टाइम बिथाङा लास्टनिखौ दानना फैबावबाय आरो ना फाखोसे गाइस नै बिथाङा लास्ट पाक हो नै जा बिथांमोना लास्ट ओमफ्राय नै जा बिथाङा सेकेन्ड नै बिथांमोना लास्ट दै बिसोर फाखोसे दानबाय आरो ना गाइस नो बिथाङा थार्ड पजिशन लगाव खारथार लास्ट पाक गैला बरिया टाइम 4:12 हाबगोन नोङो स्पिड बारायबा लास्टआव बरिया हो सारे एग्र लगाव स्पिड बाराय लास्ट पाक लगाव ओइ जा बिथाङा फार्स्ट पजिशना बिराद बारायबाय आरो ना होखाबाय जा बिथाङा लगाव हो स्टप 12 हो बिना 12 सेकेन्डआ 12 फार्स्टआ 12 गामसा गुबाय गामसा बाला आंना थै हो थार्ड पजिशन लगाव स्टप 12:30 लगाव हाबगोन मोखार एसे फोर पजिशन जा बिथाङा लास्ट पाक गोजा नोंसिना फाखोसे दंबावो आरो ना गाइस ओमफ्राय बिसिना कमप्लिट जासिगोन लगाव बिथांनिखौ लेफ्ट मारिबाय जा बिथाङा 13 लगाव बरिया 13 गासै पास जाजोब्बाय गाइस जोंहा बिथाङा 13 हाबबाय आरो ना जा बिथांमोना दंबावो खारबाय दं फाखोसे बिथांमोना टाइमा जाहैनाय नंला आरो ना 13:33 जाबाय दालागै गाइस खार लास्ट जा बिथांमोनानो नै जा बिथांमोना फार्स्ट जाजोब्बाय आरो ना हाबजोब्बाय मोजां टाइम हाबदों गाइस नै जा बिथांमोनानो जाबाय लास्ट लगाव हो 14-11 जाबाय 14-11 लगाव हो खारनायाबो बारा गोबाव जाखायाखै नालाय गाइस जा बिथांमोना थेवबाबो नाजागासिनो हो
बरिया 28 साननाबो गाइस पास जागोन बिथांमोनाबो खारनाया जाखायाखै सानब्रैसोल' जादों नालाय टाइमाव फैगोन बरिया मोजाङानो दंजोबो नोंनाव बेसेबां जोमोन 12.5 ओमफ्राय बिथाङाबो हाबदो पास जाजोबदो बिथांमोना नों बेसेबां मोनदों 12.40 दुगेनसो 11.5 हागोन सिन्था गैया फिल्डआ जोंना दंखायो आरोना 400 दं आरोना 400नि एसे बारा दं टेनसन गैया आरो फिल्डआ एसे लेथ्रा नालाय ओजो खारैबा फिल्ड एसे मोजाङाव बरिया टाइमाव फैबावगोन फिल्डआ जोंना गाज्रि ना एसे 1 2 3 दे जोंहा एगारनाव फागासेयाव 20 मिटार बारा जायो 20 मिटार ओजो थांबाथाय बरिया टाइमाव हाबैगोन बिथांमोना बारा दं एसे आरोना फिल्डआव मा बियामलै ओमफ्राय बोरै बोरै उन्दुलांनांगौ हा बोरै उन्दुलांनांगौ देब्रा साले का खोपड़ी तोड़ साले का अबे तू 6 पेज जानायनि दिनै भिडिअ बेनोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस ओमफ्राय दिनै भिडिअ बेनोमोन गाइस नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन गाइस थ' दिनैनि थाखाय बेनोमोन गाइस बाय बाय गाइस लाभ इउ अल गाइस बाय बाय